नोंथांमोना आङो बर' हारिनि सायाव मोनसे भिडिअ लानानै फैदों। गोबाव सम जाबाय आं बर' हारिनि सायाव मोनसेबो भिडिअ बानायाखै। बर'नि पलिटिक्सनि सायावबो लिडारफोरनि सायावबो जेबो भिडिअ बानायाखै। नाथाय आङो मैयानिफ्राय मोनसे जाथायखौ नुबाय थादों। माने क'क्राझार जिल्लानि जिल्ला खुंथाया मोनसे अर्डार होदों जाहैबाय। बे अर्डारा जाहैबाय मोनसे जायगानि, आं जायगानि नामखौ बुंला, मोनसे जायगानि हाखौ माने एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिं बानायनो थाखाय लानो नागिरदों। बेहाय दखल खालामना थानाय सुबुंफोरखौ ओंखारनानै थां साइड जानो थिनदों, माने नागारनो थिनदों। आरो बुंनाय बादिब्ला बै हाया लायनो खासलेन्ड। खासलेन्डआ मा बेखौ आयेन बादि नोंथांमोना बुंलिया। नोंथांमोना खासलेन्डआ मा गासैबो मिथिखागौ। माने थाङै थुङै बाथ्राया बेनो, खासलेन्डआव रावहाबो राइट थाया। सरकारनि अनुमतिनि अनगा रावहाबो बेवहाय राइट गैया। बेवहाय ना बिजनेस सालायनो हायो, ना बेवहाय न' बां लुनो हायो, ना बेवहाय खेथि मावनो हायो। सरकारनि अनुमतिनि अनगा बेवहाय जेबो मावनाया बेबायदि खासलेन्ड। जुदि डिसिनि बाथ्राया नंमारगौबा, जिल्ला खुंथायनि बाथ्राया जुदि नंमारगौबा, ओरैबायदि आं बुंगोन जे बर'नि एरियायाव, ट्राइबेल एरियायाव खासलेन्ड, बेफोरो मोनसे जारिमिननि गोरोन्थि होननानै आं बुंगोन जुदि नंमारगौबा। दा लकेल सुबुंफोराथ' बुंदों जे खासलेन्ड नङा, गोदो गोदायनिफ्रायनो बै जायगानि सुबुंफोरा बेवहाय खेथि मावनानै जाबोदों। नाथाय जारिमिनखौ बुरखांना नायबा बाथ्राया ओरैबो जानो हागौ, बे खासलेन्डबो जानो हागौ। नाथाय ट्राइबेल एरियायाव खासलेन्ड, बे माने जोबोर साननो गोनां आरो। ट्राइबेल एरियायाव खासलेन्ड बोरै बानायनो हायो? मोनसे समनि जारिमिननि गोरोन्थिया दिनैनि समाव मा जादों, जेंना जानानै नुजाथिदों आरो बै जायगानि थागिबि सुबुंफोरनि गोरबोआव मोनसे आघात होदों, आं बेबायदि बुंगोन। नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिर जे बेबादि दिनै खासलेन्ड, माब्लाबा हाग्रा बंग्रा ओनसोलनि खाथियाव थायोबा हाग्रायाव अतिक्रमण खालामदों होननानै, एनक्रस खालामदों होननानै होखारो, न' बां सिफायो। आरो दिनै मा खासलेन्ड होननानै बेबायदि खेथि मावनानै जानाय बै जायगानि मानसिफोरखौ, बेबो बर' सुबुंसो गासैबो, बै जायगानि मानसिफोरखौ दिनै होखारनो मोनसे टारगेट लादों सरकारा। आरो दिनै जोंनि सरकारफ्रा जेबो बुंनो हायाखै। मोनसे बाथ्राया बेनो, सरकाराव थांनायनि उनाव आयेन बादि सोलिनांगौ जायो नालाय, जेबो बुंनो हाया जाहैयो। बेनिखायनो गासैबो माने पाब्लिकनि सायाव सोनारो जाहैबाय। दिनै पाब्लिकआ टेनसन जाबा मा जानो, मोनसे समाव जोंनि गेदेमाफोरानो बै गोरोन्थिफोरखौ मावनानै गालांबाय। आरो बै गेदेर गेदेर गोरोन्थिखौ मावनानै गालांनायनि दायनिगिरिखौथ' दिनै सोरखौ बुंबावनो, नङा होमबा? दिनै बै डिसियानो जा, सोरबा जिल्ला मेजिस्ट्रेटआनो जा, डेपुटि कमिशनारानो जा, जायखिजाया खुंथायाव थानाय पाब्लिक सार्भेन्टआनो जा, बिथांमोना दिनै बायदिसिना बेबायदि मावनो गोनां जायो। आरो माखासेया मा सोरनिबा आदेशाव मावनो गोनां जायो। माने मोनसे ओरैबायदि ट्रेन्स दं जोंनि इन्डियायाव, सरकारि हा, बे सरकारि हायाव माने जायफोरा दं बिसोरखौ होखारनांगौ, ओरै मोनसे ट्रेन्स फैदों। आरो बे ट्रेन्सआनो दाबो सोलिबाय थादों बड'लेण्ड ओनसोलावबो, बिटिआर ओनसोलावबो, बा आसामावबो। बै जायगानि सुबुंफोरा मा बुंदों एसे खोनासंनानै ला नोंथांमोना। बे लादों मानोथ' बर' उफाधि लानानै जोंनि बर' फिसाफ्रा गोदाव सोराव हालाय हाफाय जानांगौबा, बर' हारिनि जायगाखौल' गासिबो माबादोंबा, हाजार हाजार भुटानथिं नुनो थाङो, होखारनो हाया। बर'खौल' मानो होखारदों? बर'आल' गासिबो गोदाव सोराव। बर'फ्रा बहा थानानै जानांगौ? जों हगारा, मालाबाबो हगारा। जिउ गारगोन थेवबाबो जों हगारा। जेल जानांगौबा जागोन। जोंथ' जुग जुग जाबाय, आंनो 75 बोसोर जाबाय। खस्थ'आव दङ, मानो होनबा आबौ आबैनिफ्राय लानानै जे बोसोर डिकेट्स लानानै जे आबाद मावबोनाय जे हाखौ जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि, क'क्राझार जिल्लानि जे डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेट, बियो बेखौ माबा मोनसे बिल्डिं, एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिं लुनो थाखाय दखल माने खासलेन्ड होननानै बेवहाय मानसिफ्रा दखल खालामदों होननानै मोनसे माबा होदों, एलिगेसन होदों। बे बिराद एन्टि ट्राइबेल, बिराद एन्टि इन्डिजिनियास मोनसे सोदोब बियो। मानो होनोब्ला बेवहाय जों मिथिनो मोन्दों रायजो राजाफ्रा बोसोरे बेयाव आबाद खालामगासिनो दङ। मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिंनि थाखाय माबानाया बिराद अयनाय, सोरनिबा उदैयाव आथिंजों जोनाय, आं बेखौ सानो आरो। बिसोरखौ जुदि बिनिफ्राय होखारनानै जुदि बिसोरनि हाखौ जुदि कब्जा खालामोबा, बे जाहैबाय बिराद आनकनस्टिटिउसनेल आरो बिराद एन्टि ट्राइबेल मुभ जागोन बे गभार्नमेन्टनि। आरो जों खोनानो मोन्दों जे गभार्नमेन्टआ एनअसिबो होबाय, बिटिसि गभर्नमेन्टआ। दा एनअसि होनो थाखाय, एनअसि होनायनि सिगां मानसिफोरनि रेफारेन्डाम मानो लायाखै? मानसिफोरजों मानो कनसालटेसन खालामाखै? जे थांनानै सियाराव जिरायहैबानो जे बिसोरो भगबान जागोन, मालायनि जिखुनु प्रपार्टि माबाखौ एनअसि होनो हागोन, बे नङा। फर्सफुलि खालामोबा जों
जोंथ' बिसिनि जे मा खालामो जों एथ'ग्राब बिदि बिसोरो फासिस्ट वेयै जोंखौ फर्सफुलि खालामोबा जों बिसोरजों फासिस्ट जाफानो हाया जोंथ' साधारन पाब्लिकसो जोङो मुभमेन्टखौ नन भायलेन्स वेयै डेम'क्रेटिकेलि जों लांगोन। थारैनो नोंथांमोना खोनाबाय मा बुंदों बिथांमोना बुंनो नाजादों जे बे जायगायाव जुग जुगनिफ्रायनो बै सुबुंफोरा बै जायगानि सुबुंफोरा थारैनो बर' सुबुंफोरा रायजो जाबोदों खेथि मावबोदों आरो बै समाव बेबायदि खासलेण्ड मायबालेण्ड बेबायदि बुंफैयाखैमोन दिनै हरखाब बेबायदि बबेनिफ्राय खासलेण्ड फैखो बेवहाय एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिं बानायनो नागिरदों बै माने गामियारि ओनसोलनि हाखौ आरो बिथांमोना बुंदों बेबायदि टाउनावथ' गोबां खासलेण्ड दं बैफोरखौ थांनानै मानो सेहैयाखै बैफोराव मानो एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिं बानायहैयाखै बेबायदि बुंदों आरो बिथांमोना आयेननि बेबस्था लानायनि बाथ्रा बुंदों आरो गोख्रों सोमावसारनायनि बाथ्रा बुंदों आरो गासै आसामावनो सोमावग्लुंगोन बेबायदि बुंदों आरो बिथांमोना आसाम सरकार भारत सरकार बिटिसि सरकारखौबो थोंजों एबा खेंसालिबाबो फासिस्ट सरकार होननानै बुंदों थोंजोङै बिटिसिनि सरकारा जेबो फिननाय होनो हायाखै बेबायदि बुंनो नाजादों बिथांमोननि बुंनायनि इंगिता बेबायदि आरो लोगोसे बेखौ बुंबावदों एनअसि होबाय बिटिसि सरकारा बिटिसिनि सरकारा नो अबजेक्सन सार्टिफिकेट होबाय बेबायदि बिथांमोना मिडियायाव बुंदों बिथांमोननि बुंनाय बे बाथ्राया बेसेबां सैथो दं बेनि जेबो बुंनो हानाय जाया मानो होनबा बे बाथ्राया 100% नंखायबो जानो हागौ बा 100% सैथोबो जानो हागौ आरो बेयो पलिटिसाइजबो जानो हागौ बाथ्राया पलिटिकेल लाइननिबो जानो हागौ मा थिग बेवहाय पलिटिकेल बेकग्राउन्डनि सुबुंफोराबो थानो हागौ ओरैबो जों बुंजायो नाथाय सबसे दुखुनांथाव बेनो जेसेबां जि जाथाय जाया मानो पलिटिकेल नन पलिटिकेल जि बुङा मानो मानसिफोरा नाथाय जादों माने जादों बर'फोरनि सायाव जादों बेनिफ्राय जों मोनसे बाथ्रा बुजिनांगोन जारिमिनाव जायफोर जोंनि गेदेमाफोरा बा जोंनि सरकाराव थानाय बैबायदि लिडारफोरा जा गोरोन्थि मावनानै गालांदों आरो बेनि फिथाइखौ दिनै जों भुगिनांदों जोंनि बर' फिसाफोरा बांसिन भुगिनांदों आरो बरलेण्ड ओनसोलावथ' भुगिनो थांगासिनो दं गोबांनि सायाव गोबां बै लकेल मानसिफोरा आरोबाव मोनसे बाथ्रा बुंबावदों थोंजोङै बै सुबुंफोरनि उदैयाव जोनानै होनाय आरो सरकारखौ बुंदों फासिस्ट सरकार फासिस्ट फेसिजम नोंथांमोना थारैनो खोनादों फेसिजम बै फेसिजम सरकार होननानै बुंनो नाजादों आंनि बुंनो गोनाङा बेनो जानो हागौ बे खासलेण्डआनो मा नाथाय एसेबां बोसोर बेवहाय जिहेतु खेथि मावबोबाय रायजो जाबोबाय बै जायगानि सुबुंफोरा बुंनाय बादिब्ला लकेल मानसिफ्रा बुंनाय बादिब्ला अब्ला बै जायगानि हाया जि हायानो जाया मानो नाथाय इसेथ' रैखा खालामनो नाजानांगौ जिहेतु बरलेण्डआ जोंनिनो बर' सुबुंफोरनिनो बरलेण्डनि मोनबो हाया जेन बर' सुबुंफोरनि थाखाय दुखुनि मोनसे कारन जाया दिनै मोनसे टेनसननि जाहोन जानो हागौ बेनो गोबां दावराव दावसि जानो हागौ स' बे दावराव दावसि जानो गोनां जेन कन्डिसन जाया खासलेण्डआनो जा माबा सरकारि हायानो जा जि टाइपनि हायानो जा आं बुङाखैदि बे खासलेण्ड जुदि हाबा बेवहाय सोरबा मानसिया मोन्थाय दं बा मोन्थाय गैया बेबायदि बुङाखै नाथाय आं सासे बर' सुबुं हिसाबै मोनसे इमसनेलि बुंदों बे बाथ्राखौ जे जुदि जों बर'नि रायजोआव थानानैनो बायदिसिना बाथ्रानि नामाव बायदिसिना कारनाव बेबायदि जुदि उच्चेद खालामजानो गोनां जायोबा बेसो दुखुनांथाव आरो बेखिनियाव आं मोनसे बाथ्राखौ नोंथांमोना खिन्थानानै दोनखानो सानदों साननैसो उनाव नोंथांमोना मोनसे बाथ्रा आरोबाव नुनो मोनगोन बे जाहैबाय मा अतिक्रमणखौ होखारनाय अतिक्रमण होनबा मोनसे एग्जाम्पल होननाय नोंथांमोना लामा सामायाव बायदिसिना साहा दखान बेबायदि दसेनो बानायब्रबनानै होनाय साहा मिथाइ बेबायदि दखान नुनो मोन्दों बायदिसिना एवनानै फाननाय साना भाजा फाननाय बेबायदि नोंथांमोना माखासे बेबायदि माने मुभिं गलाफोर नुनो मोन्दों दसे समावल' फैयो दसे न'आव थांफिनो बेबायदि टाइपनि माखासे नोंथांमोना गला नुनो मोन्दों आरो नोंथांमोनाथ' ओरैबायदि नुदों माने ड्रेनजोंनो नांजाबफानानै माखासे गला बेबायदि नुनो मोन्दों बेफोरो जाबाय मा अतिक्रमणआव गोलैयो मानो होनबा लामानि बेसेबा गोजानालागि बै हाया मा जायो लामानि हा जायो बेवहाय जेबो न' बां लुनोनो मोना नियमाव दखान पाहार जेबो लुनोनो मोना नोंथांमोना जुदि USA बायदि हादरनि इंलेण्ड जापान बायदि हादरनि लामानि खाथियाव बेसेबां गोजानाव दखानफोरा थायो गलाफोरा थायो बेखौ नायबा बेखौ बुजिना मोनगोन इण्डियायावबो बे सेम आयेना दं नाथाय बै लामानि खाथि बेबायदि नोंथांमोना जोंनि आसामावथ' माने पुरा कमप्लिटलि नियमखौ सेफायखानानै बानायखानाय थाङो आरो बेखौ होनना बुङो अतिक्रमण नोंथांमोना हाथाय बाजाराव नुनो हागौ जे माबायदि लामायावनो मैगं थाइगंखौ फानो नङा होमबा लामायावनो टेम्परारि दखान लुनानै टेम्परारि न' लुनानै टेम्परारि बेबायदि बेबस्था खालामनानै माबा मोनसे बिजनेस सालायदों बा बेवहायनो रेसिडेन्स हिसाबै इउज खालामदों बायदिसिना बेफोरबो गोलैयो अतिक्रमणआव आरो बे अतिक्रमणखौ माबायदि
गैया खालामनाय बेनि थाखाय भारत सरकारा माखासे बाथ्रा सानबाय थादों बिनिखायनो साननैसो उनाव नोंथांमोना बा बोसोरसे बोसोरनि उनाव नोंथांमोना नुनो हागौ अतिक्रमण हटाव स' बे अतिक्रमण हटाव जुदि फैयोबादि मा जाबावगोन आरो जानो हागौ बेबो सिलेक्टेड जानो हागौ डाबल स्टेन्डार्ड जानो हागौ जे एसटि बा ट्राइबेल बा बर' सुबुंफोर थानाय एरियायाव बांसिन बेबायदि उसेट खालामनो हागौ अतिक्रमण हटाव खालामनो हागौ नाथाय जायफोरा जेनेरेल अबिसि बेबायदि सुबुंफोरनि जायगाखौ मा थिग जानो हागौ खमै माने अतिक्रमण हटाव खालामनोबो हागौ बेबायदि डाबल स्टेन्डार्ड बा सिलेक्टेडबो मा थिग नुनो हागौ आरो बै समाव नोंथाङा गाबबाबो मा जानो नङा होमबा स' बेबायदि माखासे दुखुनांथाव जाथाया सानफा एफा जानायखौ जों नुनो मोन्दों मोनसे समाव बेफोर बाथ्राखौ बुंबायसो थानाय खोनायोमोन नाथाय आथिखालाव बेखौ जों मोगथाङावनो नुबाय थागासिनो थादों बेनिखायनो नोंथांमोनाव शेयार जानाया मोजां आरो गावनि मोन्थायनि थाखाय आरो बर' हारिनि रैखाथिनि थाखाय खामानि मावनांगोन होननानै गासै दैदेनगिरि लिडारफोरखौ आं बुंगोन खुलुमबाय।